खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिकां ब्रह्म हाग्राजुलि बि आब्दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे खुंगा 83 बोसोरारि जथुमाया दिनै थुंगेबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि ओनसोलनि संबाराय फोथाराव 19, 20 आरो 21 जानुवारि खालारखालि सानथामनि हाबाफारिजों हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो लोगोसे खुंगा 83 बोसोरारि जथुमाखौ खुंनाय जादोंमोन। बेनिनो दिनै हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे खुंगा 83 बोसोरारि जथुमाया गाजा गोमजानि गेजेरजों दिनै थुंगेबाय। हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि अनसुला गोरा बसुमतारी बिथांनि मासि लानानै दैदेननाय बे हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया। लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि महरै एबिआरइउनि बारग' फोसावदिं नेहाथारि अलंबार बब्रु बाहन सरगियारिजों लोगोसे ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। गिबियाव गासै निउज पर्टेल नायगिरिफोरनिसिम जोंनि हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। जोंनि हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 83 बोसोरारि जथुमा लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबोखौ थांनाय 19, 20 आरो 21 जानुवारिनिफ्राय जोङो गाजा गोमजायै खुंबोबाय थादों। दिनै बिनिनो गेवलां मेलनि हाबाफारिया जागायबाय। दायो जोङो दिनै जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव जोंनि हाग्राजुलि हालामनि गासै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर नुजाथिफैदों आरो जोंनि हांख्रायनाय लेखा गासै आलासि बिथांमोनहा बाहागो लाफैनायनि थाखाय आङो हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय।
जोङो बे हाबाफारि हिसाबैथ' जोङो लाइमोन सांग्रांथि मेलबो जोङो सावरायनाय जादों। बेवहाय लाइमोनफोरखौ जोङो माबायदि धोरोमारि आरो सोलोंथाइनि गियान होनांगौ बे हाबाफारिखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। बेजों लोगोसे दौरि आरो आसारिफोरनि थानो गोनां गुन बेफोरखौ लानानै जोङो दौरि आरो आसारिफोरनिबो माखासे गोनां हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। ओनसोलनि रायजो राजाफोरा नैबे हाबाफारियाव माबायदि बाहागो लादों? ओनसोलनि रायजो राजाफोर हिसाबै सानथामनिबो बे मेहेरगोनां हाबाफारियाव बयबो लैहोर बाहागो लानायखौ नुनानै जोङो जोबोद गोजोनदों आरो बयबो जोंखौ खाथि खाला ओनसोलनि गासैबो बिबानगिरि आरो रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामदों।